खुलुमबाय, आं मुस्रि अजित बर' पानेरि दखरा एबसुनि हारिमु नेहाथारि। इंराजि 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारि सानखालि क'क्राझार जिल्ला ट्राइबेल रेस्ट हाउसआव जोनोम मोननाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 2025 इंराजि मायथाइनि 15 फेब्रुवारियाव 58 बोसोर बैसोआव आगान होबाय। दिनैनि बे 58 बोसोर बैसोनि 15 फेब्रुवारि गोथार दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम सानाव आं गिबियावनो जाय बिथांमोना हारिनि थामोनथा खौसेथि आरो रैखाथिनि थाखाय गावखौनो बावसोमलांबाय, बिथांमोनखौ आं गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। लोगोसेयैनो मिरु जिल्ला आरो गंफ्रोम दखरा आरो लोगोसेयैनो इउनिटनि साफ्रोम दैदेनगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरदों आरो लोगोसे साफ्रोम बर' रायजो राजा बिथांमोननिसिम दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार जोनोम साननि गाहाम हामग्लायनायखौ लोगोसे आंनि सिबिनाय खुलुमनायखौ बयनिसिमबो बावहरबाय। गोजोन्थों।